मानगोनां बिश्वजित दैमारि सारनि गेजेरजोंनो जोङो मोनसे डिजिपि आरो एडिजिपि जों सावरायनाय जादों बा चिफ सेक्रेटारि बिथांमोनजों जों सावरायनाय जादों दि बे बारनिफ्राय जेन जोंनि मानसिफोरखौ हमा आरो मानगोनां बिश्वजित दैमारि सारनि जि सावरायनाय आरो बिनि गेजेरजों जि बुंहरनाय बेवहाय जों रिजाल्ट मोननो हादों दि डिजिपि आरो एडिजिपिनिफ्राय दिनैनिफ्राय आरो एनडिएफबि सासेखौबो हमनाय जानाय नंलिया बेखौ मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव माने साफ्रोमबो एसपि एडिशनेल एसपिफोरखौ अलरेडि बुंहरनानै दोननाय जाबाय होननानै जोंनो बेखिनि खोथाखौ फोरमायदों आरो मोनसे खोथाखौ आं खावलायनो लुबैदों जोंनि सोद्रोमाफोरखौबो जेन वारेन्ट लेटार थांब्लाबो सामन लेटार थांबाबो जेन जोंनो थाबखौ हरो आरो जोंनाव सोङालासे माब्लाबाबो जेन कर्टफ्राव थाङा बा पुलिसफोर लेंहरबाबो जेन थाङा बेखौ जों खावलायदों माबा मोनसे जुदि वारेन्ट लेटार फैदोंब्ला बेखौ जेन जोंनोहाय खबर हरग्रोयो डेटनि सिगां बेखौ जों दिनै बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायहरनाय जाबाय आरो बाखि जि स्टेट आसामनि अनगायै गुबुन गुबुन स्टेटआवबो जोंहा गोबांथार केस दङ दा बेबो बिराद गिदिर मोनसे जेंनायाव दङ दा बेखौ मोनफ्रोमबो स्टेटनिफ्राय लाबोनानै दा आसामावनो केसखौ सालायगोन होननानै जोंनो बेखिनि खोथाखौ एडिजिपि आरो डिजिपिनिफ्राय जोंनो खोथा होदों बिदि हिसाबै बावैसो दानफोरनि गेजेराव जिखुनु माबा मोनसे फिथाइखौ मोनहैगोन होननानै जों आसा खालामनो हायो दा बे सुप्रिम कर्टनि जि हियारिं बेयाव जों दहायसो सिगां बुंनाय बायदिनो जों आसा खालामनो हायो बे बाराव माने जोंहा मोनसे मोजां रिजाल्ट फैगोन होननानै आरो जोंनि जि दैदेनगिरि बा गायसनगिरि आफादगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारजों जेसेबांनाखि सिबिआइ केसआव दा जोबजानानै दङ बिथांमोना निस्सय उदां अख्राङाव सफैगोन होननानै जों दिनै फोथायनो हायो मानो होनोब्ला माब्लाबाबो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बा पुलिसनिफ्राय माब्लाबाबो दिनैसिम एनअसि हरनाय नो अबजेक्सन सार्टिफिकेट हरनाय जों नुफेराखैमोन बा खोनाफेराखैमोन नाथाय बिथांमोननि थाखाय दिनैहाय अलरेडि गभर्नमेन्टआ रेडि खालामनानै दोनबाय आरो बेखौ हरनाय जागोन बिदि हिसाबै हरमारोब्ला गमामायै उदां अख्राङाव सफैगोन होननानै जों दिनै फोथायनो हायो नोंथांमोननि जिखिनि माखासे थालांनाय राङारि अनसुंथाइ बियो बेसेबांसो दंबावो मोनबावनांगौ राङारि अनसुंथाइ होनोब्ला गोबाङा मोनबाय नाथाय हार्डक'र केडार हिसाबै 678 जन दङ बिथांमोननि थाखाय अलरेडि बाजेटआव हमनाय जाखाबाय बेखौ चिफ मिनिस्टारा जोंनो खोथा होनाय बायदि डिसेम्बराव मोननो हागोन होननानै दिनै जों फोथायनो हायो आरो बिनि अनगायैबो सिम्पाथाइजार आरो मिलिशिया होननाय जोंहा दङ गोबांथार दङ फ्राय 5000 6000सो दङ बिथांमोननि थाखायबो जों चिफ मिनिस्टारजों लोगोसे चिफ सेक्रेटारि बेसेबांनाखि अफिसार्सफोर दङ बिथांमोन सावरायनाय टाइमाव जों बुंनाय जादों जे जों खावलायदों हार्डक'र केडारनि अनगायैबो जि मिलिशियाफोर दङ बिथांमोननि थाखाय मा खालामनो सानदों होननानै जोङो फोरमायदों बेजों लोगोसे जोंनिफ्राय बुंनाय जाबावदों दि जाय सिम्पाथाइजार बा मिलिशिया जों होनाय जादों गभर्नमेन्टनिफ्राय नोंथांमोनानो बिथांमोनखौ माने खेबसे नङा खेबनै नङा बहुद बार भेरिफिकेसन खालामबाय बिदि हिसाबै जिखि जाया प्रब्लेम जाया मानो दिनै एनडिएफबि होननानै बिथांमोनखौ मुं सुयो माबा मोनसे जाबाबो एनडिएफबि मुं मोनबाय दा बिनि बिनिमयआव स्टेट गभर्नमेन्टआ जोंनो माबा मोनसे होयोब्ला जों खुब गोजोननाय मोनगौ होननानै जों खावलायनाय जादों दा बिदि होननाय लेखा जोंनि मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा सारा बुंदों दि बिथांमोननोबो माबा मोनसे एडजास्ट खालामनाय होनाय जाथोंसै होननानै बेखिनि बाथ्राखौ जोंनो फोरमायदों नेपाल हादराव थाबोनाय सासे नोंथांमोननि जि लोगो केस जानानै थानाय नेपाल हादराव बिनि कन्डिसना दा माबायदि जों मिथिगौ नंगौ जोंहा चिरां डिस्ट्रिक्टनिनो फाथाबारिनि केशव फुवेल होननाय सासे सोद्रोमा दङ खुब सम्भब बियो 2011 हमजादोंमोन दा जों दिनैहाय मोनथिनो मोनदों जों थांनानै नुहैयाखै खिन्थु जोङो माखासे सर्सनि गेजेरजों मोनथिनो मोनदों बिथांनि हालोदा थिगानो दङ आरो बिथाङाबो भुटाननिफ्राय जेरैबायदि गबोदों थाबैनो बिथाङाबो जोंनि नैबे जायगायाव सफैगोन होननानै जों दिनै फोथायनो हायो बेनि गेजेराव मोनसे सोंथि जोबथेसालियाव थानायनि अनगायैबो दासिम बारग' एनडिएफबिफोरनि माखासेफ्रा केस दङ बिथांमोननि केसा कर्टनिफ्राय समन लेखा फैबाय थायो नुजाथिनांगौ दा बे बेलायावहाय मा राहा लादों नंगौ दिनै केसा जोंहा हाइनास आरो नन हाइनासजों रानजानानै दोननाय हिसाबै
गोबाङा जेलाव दङ आरो बिनि अनगायैबो बिनि गोबांथार बारा उदां अख्राङाव थानायब्लाबो दिनै केसफ्रा सोलिबाय थादों, जोबनो थाङाखै। सोरहाबा दिनैसिम समन लेटार फैबाय थादों, सोरहाबा वारेन्ट लेटार फैदों आरो नै दाख्लैसो धेमाजियाव सासे जोंनि सासे सोद्रोमाया बिथाङा कर्टआव थांदोंमोन आरो कर्टनिफ्रायनो बिथांखौ लाखिनानै दा जेलाव दङ।